बड'लेण्ड फोसावलुनि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। कर'ना जिबसाया मा? बेनि साधारन लक्षणफ्रा मा मा? कर'ना जिबसाया माबोरै गोसारो? बेसेबां बैसोनि सुबुंफोरनाव बे बेरामा जानो हागौ आरो बे बेरामनिफ्राय रैखा मोननो जों मा मा राहा लानांगौ? बेफोर सोंलुफोरनि फिननायफोरखौ आं दिनै बे नायल'नि गेजेरजों फोरमायहरगोन। कर'ना जिबसाया मोनसे गेदेर नखरनि जिबसा। बे जिबसाफोरा गोबां रोखोमनि बेराम सोमजिहोयो, जेरै साधारन गगा मोननाय, MERS, मिडल इस्ट रेस्पिरेटरी सिन्ड्रम, SARS, सिभियर एक्यूट रेस्पिरेटरी सिन्ड्रम। गोदान कर'ना जिबसाखौ एनकभ होननानै बुंनाय जायो। दानि गोदान कर'ना जिबसाया COVID-19। बे बेरामनि साधारन लक्षणफोरा जाहैबाय लोमजानाय, गारामा सानाय, गुजुनाय, हां लानायाव गोब्राब मोननाय। बे बेरामनि लक्षणफोरखौ 2 निफ्राय 14 साननि गेजेराव नुनो मोननाय जायो। कर'ना जिबसाया माबोरै गोसारो? कर'ना जिबसाया गुदियै खुदैनि थरथिं एबा गन्थंनिफ्राय हगारनाय थरथिंजों गोसारो। जेब्ला बे बेरामजों भुगिजानाय सुबुङा हारसिउयो एबा गुजुयो, अब्ला बे जिबसाफोरा थरथिंजों नांजाबफानानै गोसारो। जेब्ला सोरबा सुबुङा खाथियाव थायो, बेफोर थरथिंनि गुन्द्रासाया हां लानायजों लोगोसे हाबफायो। जेब्ला जिबसाया सिथाबनानै थानाय मुवाफोरखौ सासे गोख्रों सुबुङा दांनानै गावनि खुगा, मोखां, गन्थं एबा मेगनाव दाङो, अब्ला बे बेरामा सन्देरो। बेसेबां बैसोनि सुबुंफोरनाव बे बेरामा जानो हागौ? गासैबो बैसोनि सुबुंनावनो बे बेरामा जानो हागौ। उन्दै गथ'साफोरनावबो बे बेरामा नखरनिनो सोरबा बेरामिनिफ्राय सन्देरनो हागौ। उन्दै गथ'साफोरनाव बे बेरामा बांद्राय गिख्रंथाव महर लाया। बोराय बेन्थ' आरो जाय सुबुंफोरहा सिगांनिफ्रायनो हाइ ब्लाड प्रेसार, हार्टनि बेराम, केन्सार, डायबिटिस बायदि बेराम थाखानाय सुबुंफोरनि थाखाय जोबोरैनो गिख्रंथाव। बे बेरामनिफ्राय रैखा मोननो एबा गोसारनायखौ होबथानो जों मा खालामनो नांगौ? आखाइखौ साबोन एबा सेनिटाइजारजों साखोन-सिखोन खालामबाय थानांगौ। सोरबा सासेया गुजुदों एबा हारसिउयोब्ला 1 मिटार जानगाराव थानांगौ। मुवाफोरखौ दांनायनि उनाव आखाइ सुवाबालायनो मेगन, खुगा आरो गन्थंआव दांनो नाङा। खाथियाव थानाय सुबुंखौ सांग्रां खालाम दि खुगा एबा गन्थंखौ रुमालजों फांथेनानै गुजुयो एबा हारसिउयो। न'आवनो थाबाय था, जाहाथे गुबुन सासे गोहोम गोग्लैखानाय सुबुंनिफ्राय जिबसाया नोंनियाव फैफाया। जुदि नों देहाखौ लोमजानाय मोनोब्ला, गुजुयोब्ला एबा हां लानायाव गोब्राब मोनोब्ला थाबैनो देहा फाहामगिरिनो दिन्थिहै। बे फोरमायनायफोरखौ WHO नि वेबसाइटनिफ्राय लानाय जादों। बेफोरबायदि उफुरा फोरमायलु आरो बायदि बायदि खौरां मिथिनो लुगैयोब्ला बे नायलुखौ लाइक, शेयार आरो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।